गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा गोरिब दुखुथिया फरायसाफोरनो रां अनसुंथाइ चेक राननानै होदों। बाक्सानि बोरिमाखायाव आसाम सरकारनि सिएम रिलिफ फान्डनि गेजेरजों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ गोरिब दुखुथिया फरायसाफोरनो रां अनसुंथाइ चेक रानदों। सिएम रिलिफ फान्डनि गेजेरजों गोरिब गुन गोनां फरायसाफोरनो गोजौ सोलोंथाइ लानो हानायनि खाबु आरो दुखुथिया सुबुंनि लोमजानाय साजानाय बायदि जेंनायाव हेफाजाब होनो हानाय बायदियै मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ 97 सा गोरिब दुखुथिया सुबुं आरो फरायसाफोरनो रां अनसुंथाइनि चेक राननानै होदों। मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों बे रां अनसुंथाइनि चेकखौ राननाय जायो। मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ हाबाफारियाव बाहागो लानानै अनसुंथाइ मोनगिरि सुबुंफोरनो गावनि आखाइजोंनो रां अनसुंथाइनि चेकखौ राननानै हरो। रां अनसुंथाइनि चेकखौ मोननानै अनसुंथाइ मोनगिरिफोरा गोजोननायखौ नुनो मोन्दों। नंखाय मदद लानानै हारि दानो आरो जौगाहोनो हाया। बेबादि बुंनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिखौ गोख्रों फिन्नाय होफिनदों। बिथां प्रमद बर'आ बुंदों दि हाग्रामा महिलारिया खुंथायाव थानानै सरकारनि रांखौ जेरै मेरै बाहायदों। बिथां प्रमद बर'आ सोंथि खालामदों दि हाग्रामा महिलारिया गोलाव सम खुंथायाव थानानै मानो कौटि रांनि दाहार खालामखो। बिथांनि बेले बेजे रां बाहायनायनि सायाव फिजिकेल भेरिफिकेसन खालामनायनि गेजेरजों आरोबाव 400-500 कौटि रां मोनबावगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंबावो। बिथां प्रमद बर'आ आरोबाव गोख्रों अजद खालामदों हाग्रामा महिलारिनि खुंथाय समाव गोबां नंखाय बिल दं। बबेखानि बिटिआर सरकारनि सायाव उल्थायै हाग्रामा महिलारिया खालामनाय अजदफोरा थारैनो नंखाय होननानै फोरमायना होयो। दासान्दि सिखाव दाखाथि खालामनानै रां लुथिनाय थासारिया बिटिआर ओनसोलाव गोबाङैनो जागासिनो। साननैसो सिगाङाव चिराङाव सासे माइ बेफारिनिफ्राय हाथियार देखायनानै रां लुथिनाय, उदालगुरि जिल्लानि इउक' बेंकनि मावथिनिफ्राय रां लुथिनाय आरो दाख्लैसो क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय भबानिपुरनि एनआरएल पेट्रल पाम्पआव सिनाय मोनै दुथांफोरा हाथियार देखायनानै 2 लाखनि बारा रां लुथिनानै लांदों। जाय समाव लाइमोनफोरा मोजां सोलोंथाइ लानानै मोजां केरियार दानांगौ बे समावनो जौ जुवा गाज्रि हाबा मावनायाव आखाइ होनाया जोबोद दुखुनांथाव होननानै बुंदों प्रमद बर' बिथाङा। बे जाथायखौ लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायदों। लोगोसे दुथांफोरखौ बेफोरबादि गाज्रि हाबा मावनायफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों। बेबादिनो थांनाय सानखालि जानाय जाथायनि सायाव पुलिस बिफानखौ गोख्रों नायबिजिरनो बिथोन होदों प्रमद बर' बिथाङा। दिनै 15 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि गोथार गायसनथाइ सान। 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानाय जादोंमोन। बै समाव आफादगिरि महरै बानेश्वर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै कनकेश्वर नार्जारी बिथांमोना गिबियै आफादनि बिबानखौ मावबोदोंमोन। बे आफादखौ जोनोम होनाय गेदेमा मेलेमजिबिफोर आरो आफादखौ जोथोनै लाखिबोनायाव मदद होबोनाय रायजो राजाफोरनो आफादनि जानानै खुलुमनाय जासिहरदों आरो रोजा रोजा साबायखर जासिहरदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बेबादिनो नलबारि जिल्ला एबसुनि बारग' बोसोनगिरि आरो समाजनि गोख्रों खामानि मावबाय थानाय तामुलपुर पाटकिजुलि गामिनि दावहानांग्रा मोसाहारि बिथाङा एबसुनि 56थि गायसनथाइ साननि गाहाम हामग्लायनाय बावहरदों। बिथाङा बुंबावदों दि दिनै बर' माहारिनि थाखाय जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जायामोनब्ला एबा दाजायामोनब्ला बर' माहारिया दिनैनि दिनाव जेसेबांमानि आवगायनांगौ बेखिनिखौ आवगायनो हानाय नङामोन होनना बिथां दावहानांग्रा मोसाहारिया फोरमायना होदों। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुम्माया फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 23, 24, 25 आरो 26 खालारखालि क'क्राझार जिल्लानि पाटगाव रानि खालायस्रि फोथाराव खुंफुंजानो थांगासिनो। एक्स-एनडिएफबिनि सासे गोरिब नखरा रिहाबिलिटेसन मोनाखै, नाथाय दानफ्रोमबो थांनांगासिनो एनडिएफबि केसनि हाजिर जानो। बे हाजिरखौ जाहैनांगौ नागालेन्डआव। केसनि हाजिर जाहैनायावनो हा-हु धोन सम्फथि जोबलांजोब्बाय। थेवबो जोबाखै बिथांनि केसआ। मैया बिथाङा गावनि मबाइलखौ फाननानै केसनि हाजिर जाहैनो ओंखारो नागालेन्डआव।
बे एक्स एनडिएफबि बिथाङानो जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आलांगि ओनसोलनि थागिबि समर बसुमतारी एबा बि साराय। बिथाङा फोरमायना होदोंदि केसनि हाजिर जानो थाखाय दानाव खेबसेयै थांनांगौ, नाथाय गोरिब नखरनि जानायलाय नागालेण्डसिम केसनि हाजिर जाहैनायावनो गासै धोन सम्फथिफोरा जोबलांजोब्बाय होननानै बिथाङा दुखुजों फोरमायना होदों। बिथाङा फोरमायबावदोंदि 2018 मायथाइयाव हमजानानै NSA जाबोनानै 2019नि जुलाइनि 27 खालाराव गबोदों होननानै बिथाङा फोरमायना होबावो। नागालेण्डआव जेब्ला हमजादोंमोन बै समावबो हा फाननानैसो जामिन जादों होननानै बिथां समर बसुमतारी एबा बि साराया दुखुजों फोरमायना होदों। बेनिखायनो बिथाङा बिटिआर सरकारनिसिम खावलायदों थाबैनो एक्स एनडिएफबिफोरनो रिहेबिलिटेसन खालामना होनांगौ होननानै। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बावरागुरियाव बावरागुरि क'क्राझार थांग्रा PWD लामाखौ होबथानानै रायजोफोरा खुद्रिसारनाय फोरमायदों। लामा बानायनाया 3 बोसोर जालांबाय, अब्लाबो लामा बानायनायनि मुङाव लामायाव बाला अन्थाइल' गारनायनि अजद खालामदों बे जायगानि थागिबि रायजोफोरा। लामानि अन्थाइया गारि खारनायाव सिरदावनानै गलाफोरनि ग्लासफोरखौ सिफायनायनि अनगायैबो गोबां लामानि जाब्रथायबो जाबोगासिनो होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होदों ओनसोलनि सुबुंफोरा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि गरुवाझाराव रामदेबनि बानजायनायाव गायसननाय गावारि इंराजि हिन्दी बिजोंनि आचार्य कुलाम फरायसालि बेखेवदों। 33 नं सेरफां बिटिसि बियाबनि MCLA थामहिनबा EM सनजित तातिया आचार्य कुलाम फरायसालि सामलाय आफादनि मासिगिरि रामेश्वर बसुमतारीया दैदेननाय हाबाफारियाव फिथा हास'नानै गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिना गुबुन गुबुन धोरोमारि गौथुमनि आर'ज हानजाया बाहागो लाना गोजोन खौसेथिनि थाखाय आर'ज गाबो। बे गोजोन खौसेथि आर'ज गाबनाय हाबाफारियाव गाहायै बाथौ आर'ज, कुरान पाठ, नाम कीर्तन, ब्रह्म धोरोम, ख्रिस्टियान बायदि धोरोमफोरा बाहागो लाना गोजोन खौसेथिनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबहरो। बे फरायसालिनि गेजेरजों मुलुगनि बयनिबो गेजेराव खौसेथि जौगानाय लाबोगोन होनना मिजिंथियो EM सनजित तातिया। लोगोसेनो बे हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङाबो बाहागो लायो। मैया फुंनि 9 रिंगासो समाव बरपेटा जिल्लानि सरबक थानानि सिङाव थानाय कलबारि गामियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। सासे आइजोखौ गोथाङैनो सावथारदों आरो बे मोननै हान्जानि गेजेराव जानाय जाथायाव 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो बेनि अनगायैबो गोब्राबै जोखोम जानाय 2 सुबुङा देहा फाहामसालियाव जिउ गोमायो होननानै खौरां मोननाय जादों। हाखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव जानाय मोगा-मोगियाव आसिमुन नेसा मुंनि आइजोआ न' सिङाव अरजों खामथारजानायनि अनगायैबो हासमत आली आरो साइफुल आली मुंनि सुबुङा देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। जाथायनि सायाव बरपेटा जिल्लानि SP अमिताभ सिन्हाया जाथायसालियाव नुजाथिना नायबिजिरनायखौ जागायो आरो बे जाथायनि सायाव 14 सुबुंखौ हमनाय जाबाय होनना SP अमिताभ सिन्हाया फोरमायना होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।